गोबां मिथिं बा जोंनि जथुम्माफोरखौ जोंनि जिल्लायाव खुंनो गोनां जानायाव बुंनो थाङोब्ला मैखोमै जोंनि एलपि बर' गेजेर आरो गोजौसिन फरायसालिनि जि मोनसे फोथार बावहायनो जों खुंबाय थाखादों आरो थांखिया आलादा जेबो गैया जोंहा मावनांगौ बिराद हाबाफारि थाबाय गोबां हाबाफारि दङ जाय हाबाफारिफोरखौ जों उनावबो बा इयुन जोलैफ्राबो बाहागो लानो मावलांखानांगोन ओंखायनो बेखौ नोजोर लानानै जोङो दा थाखानाय जि मोनसे जोंनि स्टेज प्लेटफर्म दंमोन बा हारिमुनि मोनसे जौस्रां बानायदोंमोन बेवहाय जि मोनसे जोंनो फोथारनि गुवार गोलावखौ नांगौ बेखौ जोङो मोनजोबनो बेवहाय एसे जेंना नुबाय थादोंमोन जोङो जोंनि गेजेराव रायलायना ओंखायनो बेखौ बे जेंनाखौ फोजोबनो होननानै जोङो एसे फावसयनानै बेखौ साबसिनै लुनो साननाय जादों आरो बे थांखिजोंनो दिनैनि जे हाबाफारि 23 अक्ट' दिनैनि जे फुंबिलियावहाय जोङो हाबाफारिखौ लानानैहाय मानगोनां फैलाव मुसाहारि बिथांनि दौरिनि हाबा बिबान आजावनानै सामलायनायनि गेजेरजों जोङो दिनैनि हाबाफारिखौ मावनो हाबायखौनो जोङो बुंनांगोन गायसननाय हाबाफारि जि दं खुन्थिया बे खुन्थियाखौ जों गायसननो हाबाय दा जोंनि फैगासिनो थानाय समावहाय जोङो मोनसे नोजोर होदों मा फैगौ 2026 मायथाइनि 5, 6, 7 जानुवारियाव खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा 12थि बोसोरसालि जथुम्माया बावहायनो खुंनाय जागोन थांखि लाखाबाय बेवहाय बानजाय आफादबो दाबाय दा बेखौ नोजोर लाखिनानै बे जोंनि हारिमुनि जौस्रांखौ लुफुंथारनांगौनि बिबानखौ फंबाय लक्षी खाख्लारि बेनो बिबान होनानै मावफुंनो साननाय जादों आरो फंबाया बे बिबानखौ लानानै खामानिखौ मावनो आवगायनायखौ आं खोब मोजां मोनदों मानोना जोंनि जि मोनसे रांबावजा बे रांबावजाया देग्लायनि रांबावजायाथ' जोङो बेखौ मावफुंनायनि जों बाथ्राखौ जों साननो हायाखै उनावबाबो जागोन होननानै फंबाया जि मोनसे रादाय होबाय बा माने मावफुंनानै होनो सिगांबाय बेनि थाखाय फंबायनिसिम साबायखर थाबाय उननि समावसो जोङो बेखौहाय जि रांबावजाया उनावहाय फैगोन बेजोंसो जोङो फंबायनो बेनि माबाखौ जोङो रैखा खालामहैनो हागोन दा जायखि जाया हाबाया मावथारनांगौखाय आरो फैगौ बोसोरावनो 2026 मायथाइयावनो खौसेथि बर' सुबुं आफादनि जथुम्मा जेराव खुंनाय जागोन बेखायनो जोङो मावग्रोहोनायनि जि मोनसे थांखि बे थांखिखौ लानानै फंबायनो बिबान होनानै दिनैनि हाबाफारिखौ मावनाय जादों ओरैनो बेसेसो बाजेटनि मावगोन बेखौ बियो जोंनि इन्जिनियारफ्रा एस्टिमेटखौ बानायबाय बियो ओरैनो बिसोर खोन्थानाय बायदियै 87 लाखनि मोनसे बेखौ खोन्थादों साबसिनै बोरै मा खालामनो हायो बेखौ जोङो नोजोर होनानै बिथांमोनहा गावसोरनि जि मोनसे एस्टिमेट बेखौ बानायदोंमोन दा जों बे हिसाबै खामानिखौ दिहुननानै लाहैनांगोन आरो